hai no hejamara blog ni andaro joto ponchero no tang bagai talar jaka pulano jono hambai जों दिनै अजागाव जोंनि जत लिडार समर दङ जों दिनै वानसुका जोंनि हेजामारा आन्दानि जत 21टा बिसि दंमोन अजागाव जों दिनै जाहाबानो पन्चायत जाहाबानो जोंहाबनो दिनै तालारिवै बन्द खारिखा तामनि बागै तालारि बन्द खारिखा बयजोंनो सुंतां तालारि तामनि बागै रिखांगाखाय नायदि जोंनि बर' रक सामुनि बागै रांनि बागै सामु खायलायो जों पुजानि सिगां खाथुम खाजा खायो आसो पुजायाव रां खरस खायनो हायनाय रेगारब खायलायका ताक बसायाव रेगानि बिल ताक बसे जों मान्याखौ चिन बरक बसे खस्थ' खायै आ पुजायाव रि जुम पायनो हायनाय जेरै रङ रि पायनो हायनाय मानसुलाय सामु खायलायमोन बसे खस्थ' लायका जेराव रि मासुमिया पुजापुरखौ काम रि मासुमिया बुइरखाय काम बुइन्दो फान बरखौ काम रि सुमि बुरिबो बेलेखानि खस्थ' ओंखा आमोन बागै जों ते तंमालिया जे अ रेगानि बिल जोंनो रियांगाखाय जों दिनै जत पन्चायत दिनै जों तालायलायखा परबर्ती समय ओंखाखाय जों ब्लकआव थानाय आब्रंगाय ब्लक तालायनाय लामा कासुनाय ते गोबांमा कटर जबा जों खायजांनाय आमोन बागै ताबुनो जों हुसियारि दिबो जे जारा तंनाय रंनो जों सानामु जोङो दिनै हेजामारा ब्लग नि भिडिअ खौ नोंथुन जारा कर्मकर्ता रक बरक दाक्ति खाय चिनिअ रेगानि बिल ते जे सामु जायतमनि आमरनो दाक्ति खाय चिनि पन्चायत नि माध्यमे रनांथुन याखाय जों तिप्रामथा आसु तंगलाक जों आगामी दिनो बेलेखायनो सभा कतर खायना हैनै जों वानसुलाय तंलाय कयथारे रक खलायनो बागै बो चंलाय तंटाबो जों तो सालायजाक जे फायनाय जों तो 3 तारिख जों दिनै पन्चायत तालायलायखा आमोन परे तामुं जों नायनाय आमोन बरे बुंयांगाखाय जों 6 तारिख हकाय जों एक रुट ब्लक खायनाय ते चिनि हेजामारा ब्लक थाङै जों तालायनाय पुलानो चिनि मेडिया फ्रेन्ड्स न हामबाय ते चिनियाव प्रग्राम जेनाय तंनाय गाना ते हाकला सुतनाय जतनो हामबाय जों दिनै अ पन्चायत जों तालारि माने कारण गावनो जों मुतायनि सिगां रेगा खादिमानि मुतायो को रांनाहि खेमा ताकबो जों रेगा पेमेन्ट मायाखो गाकाय गोबां बरक दङ सिनि नायदि मुताय खायनानि अबा आसानि खायमानि ते गोबां बरक नखुक संसार को जागलांबाय खायमानि बेबा ताकबो जों रां मायाखो अब ngene जों सिगां बायसा ब्लग थाङै भिडिअ सावैया चिनि रेगान पेमेन्ट तारतारि दि नै बेबा जों नुजाखा ता बर्तमान 3 मास सलि दङ 3 मास जरा सलि दङ ताबो जों रांमायखौ गावबो कारण जों दिनै हेजामारा ब्लग नि बिसिङाव क्लाइजाक चिनि 21टा बिसिनो तै जों दिनै जत जागानो पन्चायत तालारिखा ओ पन्चायत तालारिया कोइ हाइपानो बरक जदि चिनि ओ दिमानो गसि नायाबा जोंनो रां रियांगाखाय जों बसगां 6 तारिखआव रुट ब्लक खायनो जों वानसलाय दङ गावबो हायकिनो जों नायदि चिनि गोबां बरक आसु कसगेरा खायमानि और रेगा खायावै जदि जों बुनियारो हुगबानो सामु खायगाखै जों लगलग रांमा खामु गावबो हाय आसु कसगेरा को सामु खायमा जों रांमाय गावबो बेलायनो सायां खाबो अबतिनो जों चिनि हेजामारा ब्लग नि तिप्रामथा वाइटेप टिडब्ल्यूएफ जत मिले जों दिनै जत पन्चायत न तालायलायखाता अबा बो मतायनि सिगां अब काम खायजोमोन तामो मताय दुर्गा पूजा मताय सिगां